भेरगाव कलेजआ एनएसएस हाबाफारि बानजायदों। भेरगाव कलेजनि फरायसाफोरा एनएसएस हाबाफारि बानजायनानै भेरगाव मडेल हस्पिटालनि लांगोनाखौ साखोन-सिखोन खालामो। बेजों लोगोसेनो कलेजनि फरायसाफोरा हर घर तिरंगा अभियानजों लोब्बा लाखिनानै न' हादोरारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिबो बानजायो। कलेजाव जिएसआव बिबानाव दङ। तो दिनै जोङो एनएसएस हाबाफारियाव तो जों कलेजनि स्टुडेन्टफोरा बाहागो लादों। बेजों लोगोसे जोंनि सारा बे हाबाफारियाव गोबां मदद होफादों। तो जों गिबियावनो दिनै भेरगाव मेडिकेल कलेजखौ जोङो माने साखोन सिखोननि हाबाफारि लादों। बेजों लोगोसे जोङो हर घर तिरंगा माने न'खर थांनानै फ्लेग हस्टिं खालामनाय बेखौ जिथु हाबाफारि बेखौ लादों। नेक्स्ट बिनि उनावहाय जोङो बिफां गायनाय हाबाफारि दङ, बेखौबो गाबोन समनिया जों खालामगोन। थेंक इउ। एनएसएसनि आन्दाराव भेरगाव कलेजआ एनएसएस प्रग्राम खुंदोंमोन। बेनिफ्राय आइकनिक फाथिनो होदोंमोन आगस्टनिफ्राय 14 आगस्ट 2022 सिम। ओमफ्राय दिनै हर घर तिरंगा केम्पेइनजों लोगोसे जों भेरगाव मडेल हस्पिटालाव गासै स्टुडेन्ट लोगोसे टिचारा फैनानै माबा साफाय अभियान खालामबाय। आरो बेजों लोगोसे दिनै इन्टारनेसनेल युथ डेमोन। बेनि बेसयावनो माने युथफोरनि आपग्रेडेशननि थाखाय जोङो साफाय अभियान लोगोसे जोङो प्लेन्टेशननि थाखाय प्रग्राम लादों। गाबोन समफोरलागै प्लेन्टेशन खालामगोन। आरो बेजों लोगोसे जोङो भेरगाव एरियायाव जिमानखिनि स्कुल कलेज दं बेयाव जोङो फ्लेग माबानायनि थाखाय जों माबा आखायाव लादों आरो बेखिनियानो आरो बेखौनो होनो नागिरो जे आं कलेजनि माने एनएसएस इउनिटनि भेरगाव कलेजनि प्रग्राम मिनिस्टार जानानै बेखौनो मेसेज होनो नागिरो जे जिमानखिनि युथ दङ, जिमानखिनि जोंनि स्टुडेन्ट बा युथ दङ बा ससाइटिनि बोराय बुरै जिमानखिनि मानसि दङ गासैबो जाहाथे ससाइटिखौ फोसाबना लाखिनो थाखाय गावनि एनभाइरनमेन्टखौ मोजां लाखिनांगौ। आरो बेजों लोगोसे एनभाइरनमेन्ट मोजां थाबा जोंनि देहाफोराव मोजां थायो। बेनि लोगोसे जों महात्मा गान्धीनि जिथु सिमां बा प्रधान मन्त्रि PM मदिनि जिथु सिमां स्वच्छ भारत अभियान बे हिसाबै जों स्वच्छताखौ मेनटेन खालामनानै गावखौनो फोसाबना लाखिनांगौ आरो बेखौनो आं बुंनो सानो आरो बेखौ बुंनो लुगैयो जे जोङो गासै युथफोरा बे एनभाइरनमेन्टखौ मोजां लाखिनो थाखाय जोङो दंफांफोरखौ दाननाङा, दंफांफोरखौ फोसाबनांगौ आरो गासै पजिटिभ साइडआव जों एनभाइरनमेन्टखौ बासायनो थाखाय नाजानांगौ।